हेलो एवरीवान खुलुमबाय आं जुगामि ब्रह्म नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअआवहाय बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ अब्ला दा मानि बोथोर होनोब्ला नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ बैसागु बोथोर नांबायना ओमफ्राय बैसागुआवथ' जों हिन्दुफोरा जायो लोङो मोसायो रंजायो ना बयबो ओमफ्राय जोंलाखौबो बिदिनो रंजागोन बाजागोन गामिनि रायजोनि मानसिफोर जागोन लोंगोन बेनिखायनो आंबो जौ संनो नागिरदों आरो बैसागु बोथोरनि नामै मोनसे संगोन ओमफ्राय आइया मोननै संखांबाय आं दा मोनसे संबावनो नागिरदों अब्ला बैसागुआवथ' जों हिन्दुफ्रा लोंखायो नालाय संनोसै गोदै संगोन आरो एसे एमावखौ खम होनानै संगोन ओमफ्राय थुदो लोगोफोर आङो आंना दैया दुंखाबाय नै आङो दहायनो जाननानै दोनखादों दैखौहाय गोदौफ्रुजोब्बाय ओमफ्राय माइरं होनोसै माइरङा माइब्रा एसे दङमोन ओमफ्राय न'नि माइरं दङ माखासे ओमफ्राय हाथायनि माइरंबो दङ आरो माखासे बेखौनो संनोसै बारा बुरजा सङा एसेल'नो संगोन 5 केजि जाद्रायनाय नङादां माइरङा 4.5 केजिफोर जागोन खोमा ओमफ्राय आङो माइरं हरनोसै आरो गोजानाव थानानै आंखौ खिन्थु खादौ गैयिनि बेजोंसो एरनांबाय आङो खादौखौ नागिरबा मोनाखिसै हाखु दाखु माइरं फैखाबाय नै जाबाय अब्ला नोंथांमोना सोर सोर जौ लोङो बैसागुआव एबा बैसागुनि अनगाबो आं हले लोंखायो जौ गिसि लोङो आङो दस्रा जौबो लोङो बारा लोङा आरो बिदि नामनि आन्था लोङो ओमफ्राय होमबालाय बोसोराव खेबसेल'सो फैयोना रंजानांगौ मोसानांगौ नायलांबाय थादो लोगोफोर आङो जुमायखौ माबायदि बानायो अब्ला जौआ जोंना नैबे आं दा संनायजों मोनथाम जासिगोन लोगोफोर जाय नोंथांमोना जोंनावहाय बैसागुआवहाय फैनो गोसो बेरायफैनो हागोन आरो जौआहायलाय गोदै गोदै जाखायो जोंना आइ संनायाथ' गोदै गोदै जाखायो नैबे आं संनायासो माबायदि जायो बेखौ बुंनो रोंला आङो जोंना बेदराबो देग्लाय खम बायनांबावगोनसो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय अमा मासे बायखाबाय गिदिरनो बेखौ रानगोन माखासे ओमफ्राय बायदेरनांगौबा बायदेरनोसै आरो ओमफ्राय जाय आलासि जाफैनो गोसो बैसागुआव नोंथांमोना जाफैनो हागोन जोंनावहाय मोनबायबो नै थाब मोनबाय आङो दैखौहाय गुदुं फुदुंखादोंमोन ना गोदौफ्रुजोबलायनाय जा मोजां जाबाय ओंखाम बायदिनो सुनानै ओमफ्राय बेखौहाय दाहाय एमाव फुननोसै मोनबाय दैखौहाय गोदौहोखाबा थाब मोनो आरो अमा दा गैलाहाय दोनहैजोबखाबाय आङो ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा दिनैहाय नारजि ओंख्रि जानो नागिरदों आरो रायजोआवहाय अमा मासे सिथारदोंमोन 1.5 केजिसो जागोन गोलैनाया राननानै 1.5 केजिसो गोलैदों आरो ओमफ्राय बेखौनो अमायाबो गिदिरखाम नालाय मेजेम बहरा बेखौनो मेजेमखौहाय नारजिजों जानोसै होननानै नारजि सोमनानै दोनखादों आङो दा मोनायाव जानोसै मासाव खेबसे जानो लुगैखायो आङो मोनजाथाराबाथाय गोसोखांफ्लांबाय थायो नारजि अमानो नैबेखौहाय जान्था बानायनोसै लोगोफोर बयामखौ थुफ्लंनानै जौआव सोनानै दोनखानोसै नङाबा फिथेंलाय मालाय खालामबाय थाबा थाब गोखै जायोना गाज्रि जायो जौआ ओंखायनो बेखौहाय थुफ्लंनानै जान्था बानायनोसै दानिया जान्था बानायनोसै बेखौहाय बाल्थिङाव सोनानै दोनखानोसै जौआवहाय होमबानो जौआ बेजोंहाय गलांबाय थासिगोन हायबानो मोनलोंसिगोन आरो नङाबा उल्थां फाल्थां जौखौहाय
बाल्थिंखौ सोमावबाय थाबा जौआ थाब गाज्रि जायोना। बोराया दखाननिफ्राय पक'रा लानानै फैदों अनसुला बोराया। तो हो गया है मेरी जनता तैयार। मोजां जाबायना नै लोगोफोर, बेनिफ्राय मुख्रा मारिनानै दोनसै ओरै सोनानै। लोंनोबा मुख्रा खेंनानैल' हायखांनानै लोंसै आरो। संनोसै नारजि दा बुरजा जाबाय। बेखौ होग्रोनायनोसै, बे नाङाबा दायो होफिननोसै। एसे होनोसै। बे नांगोना नाङाथाय नायनोसै। सफैबाय आङो दासो फन हरनो नागिरदोंमोन। मेचिन बानायहैनायानो सोर? सोरनि मेचिन? हालिउनाव हायाखिसैनो बानायनो मेचिनफ्रासो जादों। नारजिया बे आब'मोनहाबो बिजावजालि सासेया नारजि ओंख्रि लांफैनो नागिरदों आरोखि जोंनावहाय। जाहैनो नागिरदों आं संनायखौहाय। माबायदि जायो जायो नायथोंसै। ओमफ्राय नै लोगोफोर, नारजिनि अमाया मेजेम गोजाखा। मोदोम एसेल' आंनि आन्था, आं मेजेम जाया नालाय। बे मोदोमा आंनि गोजा। नारजि अमा आंनो साराय खोमायानो गलायलायनाय। बोराया बानायनो होनायनो गैया, साराय खोमासो गोमागुलायबाय। ओमफ्राय थौआव संबा साग्लिनोबो मोजां जाग्राखायनो आङो थौआवहायनो संबाय आरो नारजिखौहाय। नङाबा कुकाराव संबाथ' गासिबो कुकाराबो लेथ्रा जाजोबो, गेसावबो लेथ्रा जाजोबो आंजोंहाय। ओमफ्राय आं जुमाय एरनबा बोराया जा नारजि साबाय आरो। आंथ' सानो हाखाया नालाय, आं साबा गेब्लेया नारजियानो। बोरायासो जागाफ्रामबो सानांगौ। गेब्लेबायमोन ना? एरननानै दोनबाय आङो, दसे गुसु जाहोबाय। गोखामखौ बासिनानै गारजोब्बाय, नङाबा जौआ खाममेहे मोनामो गोखामखौ होबाथाय। नारजिया मोनबाय, गोथाव जाबाय। बेदर बुरजा होदोंमोन ना, ओमफ्राय बारा गोखा जायाखिसै। एमावखौ थाइनै होबाय आङो। बैसागुआबो बावलाना, खाथिसै। रायै दनाय नङाबा एमाव खम होबाथाय, ओंखायनो एसे थाब रायैनायनि एमावखौ थाइनै होबाय आरो आङो। ओमफ्राय लोगोफोर, एमाव फुननायनि सिगां ओंखाम फिथरखौहाय मोजाङै सिफ्रुनानै लाग्रोजोबनांगौ आरो जोङो। नङाबा एमावा मोजां नांजोबनाय नङाना, ओंखाम फिथर थाबा। ओंखायनो आङो मोजाङै सिफ्रुग्रोजोब्बाय ओंखाम फिथरखौहाय। गोखामखौ गारजोब्बाय। ओमफ्राय एमावखौहाय सारलानानै मोजाङै लगायनांसिगौ आरो दाना। ओमफ्राय नैबे बाल्थिङावनो सोगोन आङो जौखौ लोगोफोर। जुमायखौ बेयावनो सोगोन।